हानाय मानगोनां सोद्रोमाफोर, गाबोन जानो गोनां जोंनि 22थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायनिखि बान्था, बे बान्थानि सोमोन्दै नोंथांमोननो एसे फोरमायनो होननानै नोंथांमोनखौ दिनै बेसिम जों लिंनानै लाबोनाय जादों। थ' नोंथांमोना मोनथिगौ जे उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ 2004 मायथाइनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सुबुंथिनि फाइखि बान्था मुङै मोनसे बान्था होबोबाय थादों। बोसोरफ्रोमबो बे बान्थाखौ होनाय जायो आरो 2025 मायथाइनि जाय 22थि सुबुंथिनि फाइखि बान्था, बे बान्थाखौ जोङो बे बाराव भुटाननि मानगोनां रानि बिमा गेलिलिम दर्जि वांम' वांसुकनो बिथांनि सुबुंथियारि जायनिखि अबदान, बिथांनि समाज सिबिनाय आरो जोंनि सिमानि हावरि हायिनिहालागै जेब्लाबो रायजोफोरनि मोजां खामानि मावबाय थानायनि जायनिखि गोसो, बिथांनि हाबाफारि, बेखौ नोजोर होनानै बिथांखौ सायख'नाय जादों। बिथाङा गावनो फैनानै जोंनि बे बान्थाखौ आजावनो होननानै खोथा होदों आरो बेबादियैनो गाबोन जोंनि नैबेहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव जानो गोनां बान्था बिलायनाय हाबाफारियाव बिथाङा गावनो थाफैनानै बान्थाखौ आजावफैगोन। आरो बे बान्था बिलायनाय हाबाफारियावनो जोंनि आसामनि मानगोनां रायजोपाल मुस्रि लक्ष्मन प्रसाद आचार्य बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ सिगांनिफ्रायनो जोंनि थांखि आरो हाबाफोरखौ रायजोफोरनि खाथिसिम सहैहोनो हादों। जों बेखायनो एबारबो मिजिं थिदों जे गाबोननि जानो गोनां हाबाफारियाव नोंथांमोनहा बयबो बाहागो लानानै जोंनि गाबोननि जायनाखि हाबाफारि बेखौ मोजाङै कभारेज होनानै रायजो राजाफोरनि सिगांसिम बिलायहैगोन होननानै आं मिजिं थिनायजों लोगोसे बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बेयो मोननै हाबाफारिखौ मोननै जोंनि जायनिखि बाहागो लागिरिफोर बिथांमोनखौ मिलायनानै जों हाबाफारिखौ खुंनाय जादों। जोंहा ओरैनो बेवहाय 10 बाजिनिफ्रायनो जागायनायनि बाथ्रा। जोंहा मानगोनां रायजोपाल बिथाङा 10 बाजियावनो सफैगोन, नाथाय जोंहा जिहेथु नैबे जोंहा रानि बिमायाबो सफैनांगौ जानायलाय फ्राय 10:30 बाजिनिफ्राय जोंनि हाबाफारिया जागायगोन। आरो जों मिथिगौ बान्था हिसाबै जोंनाव रां खेन्दा दं बेवहाय फ्राय 2 लाख रां, बेजों लोगोसे गांसे मान बिलाइ थागोन, बेजोंनो लोगोसे आरो गंसे जोंहा बिदिन्थि सिन जायखौ जों ममेन्ट' होननानै बुङो बेबो थागोन। आरो बेजों लोगोसेनो जोंनि जायनाखि रानि बिमाया जिहेथु जोंहा आइजो, बे जोंनि बर' हारिनि जायनाखि आइजोफोरनि गाननाय जोमनाय जों बेफोरखौबो होफानाय जागोन।